Đây siklaफोरा sorry नो सिख्लाफोरनि जानाय wow गोथाव संना जाखै tasty नोंगोना नङा wow मा ओंख्रि दे अनला आलु बेदर होदो आलु बेदर खनसेनाव र' दे ओइ किकेन जा र' नोंसोरनो मा मोनाखै नोंसोरो आइ माथो नोंसोरना गैया गोजा गुफुरालाय गोजा गुफुरा गोजा गुफुर दंमोन ना गान्दा नायनि बाथोन जायासै नै बिथाङा नायनाय बिथाङा जायासै गान्दा नायनि ला दे दा नोंसोरो आंनि हाबायाव सानबा सिगां फैखानांगोन सानबा सिगां न'आव थांना बुद्रुनो लायगोन आं नोंसोरखौ मिथिबाय जानानै मावथि हान्जाफोरा बिथांमोना मावथि माखाय बिराद देब मेंनाय नामालि बिरुद बाथोन आयौ गथ'नो ओंखामबो गैला नै लाबो ओंखाम लाबो नै बाथोन जायो नोंलाय नोंगो आलौगोन दै दाउखिया संख्रै दङब्रा सुलारि गेलेनो फैदोंमोन ना नोंसोरो गाबोन फै ना दे दिनैनो गेलेनो नोंखौथ' पइन्टआव फोनांगोन इखो ना गेलेनो हामा ओइ नै देमनाव ओंखाम गैला